जिउनि मोनफ्रोमबो आगानखौ सांग्राङै खोलै, जिउनि मोनफ्रोमबो आगानखौ सांग्राङै खोलै। गोरोन्थि बुंनो बांसावनो थाखाय उन सिगां माखासे सुबुङा नेनानै दंखायो। मानसिया बेसेबां समसिम नोंथांखौ गाहाम मोनगोन मोनथिगौ दा? जेब्लासिम नोंथाङा बैसोरनि गाज्रिखौ नुनाबो खुगा मुथुना थागोन, सिरि थागोन, अब्लासिमल'। जेब्लासिम नोंथाङा बैसोरजों बाहायजागोन, जेब्लासिम नोंथाङा बैसोरजों थगायजागोन, अब्लासिमल' नोंथाङा बैसोरजों गाहाम मोनजागोन। मानसिया माब्लानिफ्राय नोंथांखौ रायखोमागोन मोनथिगौ दा? जेब्लानिफ्राय नोंथाङा गोरों जागोन, जेब्लानिफ्राय नोंथाङा बैसोरनिख्रुइ गोजौसिन जागोन, जेब्लानिफ्राय नोंथाङा धोनि जागोन, अब्ला मोनथिदो मोखांजों मोखां माखासे सुबुङा मिनिस्रां, उनफिनब्लानो खि एरस्रां। हिंसा मोनसा मोनसि बैसोरसो खालामो, हिंसा मोनसा मोनसि बैसोरसो खालामो, जायफोर सुबुङा गावनि होननो हानाय गावनि थार जेबो गैया, जायहा जेबो जग्यता गैया, उदाय रोङा। उखैहाबनाय गांहाबनाय उदै आरो पकेटाव जिरु, लोगोसे जाबसिनब्रेनाय दुखुनि समा मानसिनि जेसेबां गियान होगोन, संसारनि गासै बिजाबाबो बेबायदि गियान होनो हानाय नङा। गोजाम गाननाय जोमनाय, सरासनस्रा साधारन जिउ खुंनाय, बैसो जानाय बिमा बिफा, गोरिबथार लोगो, बैफोरखौ लाना माब्लाबाबो लाजिनो नाङा। लाजिदोंब्ला बेयो नोंनि अहंकार गोसोसो, लाजिदोंब्ला बे नोंनि अहंकार सानस्रिसो। सम थानायावनो बे अहंकार गोसोखौ एरख'ना गार, नङाब्ला बेनो नोंनि जोबस्रांनायनि दरखौ बेखेवना होगोन। बैफोर बाथ्राफोरा जुदि नोंथांनि गोसोखौ एसेब्लाबो एथुखांनो हादों, फोजाखांनो हादों, नोंथाङा बे सनानि बदल चेनेलखौ आंगो लोगो खालाम, साबस्क्राइब खालाम। इयुनाव जेन आरोबाव बेबायदिनो मोजां मोजां बाथ्रानि भिडिअ लानानै फैबावनो गोसोआव थुलुंगा मोनो, बोलो मोनो। गोजोन्थों।